बे लाफैदो लागासिनोथ' हनै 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 इनै बेनोमोन दा बिथाङा मारो जाबायलै आयु थै मा साइसनि फिसा जावग्राया Hello everyone. Thầy step. Hello everyone. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो आङो माने ना हमनो थांगासिनो दं आरो खदाल लानानै। ओमफ्राय हाम्फेयाबो फैफादों, नायनो हागोन हाम्फेखौ। नै लोगोफोर हाम्फेयाबो फैदों आरो ना हमैनो थाखाय। माबा लादों इयो आं खदाल लादों ओमफ्राय बियो नै खबाय लादों ओमफ्राय गामला लादों ना सारनो थाखाय। बबेथिं सारहैगोनथाय? हाम्फेयासो सारनांगौ दिनै दैखौ, आंथ' बारा सारखाया। आं हमगोनल'सो। ओरैजाय फै ओरैजाय। खबाय ना मासेखौनो हमनो हागोन दा नों नेथ' नानि आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। ना हमनो थांगासिनो आरो ना जोङो लोगोफोर। नेथ' नानि आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। मोनगोन ना मोनाथाय नाखौबो थांगासिनो आरो ना दुब्लियाव ना हमनो लोगोफोर। बैहाय दै दङ मोनसे, ओरैजाय थांखानोसैलै ना ओरैजाय थांनो? ओरैजाय थांखानोसै फै। मा? मोनोब्रा मोननायालाय। थै बेयाव ना गुरो नामा? ना गुरनो माने बैहाय नागिरग्रोनोसै सारनानै। नै दैया सेस खुरखाजोब्बाय हाखौ। हारसाफ्रासो जावफैलाबायथाय बेयाव खांख्राइ ना सेस खुरखाजोब्बाय हायानो, दैयानो एकदम। नायनोसै र' बैथिंजाय दलहा दंमोनलै खुसिया थाग्रा, खुसिया नागिरनो थांनो नागिरदोंमोन आङो, मोनना मोनाथाय खुसियाखौ। नैबेहायनोमोन आरोना खुसिया जावग्रा जायगाया, सोरबा मोनलांखांबायानो नै जावनानै। मालाबासिनो जावफैखांबाय, दानि बावैसो जावथारदों बेखौथ'। मोनलांबाय बे गोगोमनो। नैबेनो आरोना लोगोफोर आं जावनो नागिरनाया। ओमफ्राय खुसिया गुदुङा नैबिथिं दंमोनलै, मोसौ खास्लायनायाव नायनानै गालांखादोंमोन आं। नैबेथ' नङा इयो, अबेबा इथिंजाय गुदुं खनना गालांदोंमोन आं। नैथिंमोन अ इलाय नै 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 इदि दै गयो आरोना, नै इदि दै गयो। दै सारग्रोनांगोन। नैलाय नै लोगोफोर नै नै गुदुङा। बै साइडआ मानसिया रेजेक दे होथार जावथार रेजेरथों। मबाइलाव रेजेक जागोन। मबाइलावबो रेजेरबासो होमबासो। रेजेरबालाय माथो जानोथाय। आयु सेस रेजेक थायो। बेलेग गानना फैबानो जायोमोन बे ड्रेसखौ। गामसा गानबाथाय थेबबाय थानांगौना, बिराद जारला। आयौ आलि दाननायाव बिराद मोजां बिदि खदाल फिसाया। दसेनो लाब लाब थाङो। मेङाब्रा बारा। जोमैखौ मासे मोजां नुदों ने? सारनोसै? सारा माथो आङो नायनोल'सो फैनाय नालाय। नायनोल'सो फैदों आङो। नायनो नङा, साराबा नोङो खर' खर'सो होगोन आं। जाथारा आं खर' खर'खौ। आयु गुजुनो ओंखारलायबाय आंहा। मोनसे फैनो हागौलै दैया। मासे खुसिया जावनो हागौ नोङो? खुसिया जाबा बोलो जायोनो, बोलो। नंगौ नामा?
ए लागाव हाम्फेया हामादोंथ' सारनो दे बांसिन होगोन आं नोंनो होगोनब्रा दैया रानथारसिगोन नै खुसिया गुदुङाबो एसे दङ र' लोगोफोर देखायनां खुसिया गुदुंखौ नैबेहायनो दंमोनलै बोरो ओइलाय नै फारसेनिफ्राय जावग्लुंजोबनांगोन इखो नाबो थानो हागौलै ना मिथिबाय खदालाबो डिस्टार्बनो नालाय बिदि दोनना लायो खदाला इदि दैयाव दोनबा गवा ओइनो गलबलायदों इयाव गलबलायदों इनिफ्राय देबोलो हो दा नोंनो खुसिया लानजाखौ बांसिन होगोन आं खुसिया लानजाखौ नोंनो बांसिन होगोन दैया नायलाय बे थांबावगोनसो माथो एसे ना मावा दंसोयो लोगोफोर दायो दैया रानबाय आरोना नै सारखांजोब्बाय आङो ओमफ्राय दायो जावला बायनोसै बबेथिं दंथाय खुसिया ओमफ्राय नै हाम्फेया ना हमगासिनो होलाय माबेसिम मोनखो नुवाखैथ' खनाखैसो दं इलाय नास्राय मोनबाय ए इलाय खनाथिं दं आरोना ओमफ्राय नैबेनो दां खुसिया गुदुङा नै हाब्रु नांनानै आंनाव नैथिं नाया थागोन दे बैथिं नाय ओरै हाग्रायाव बैथिं दं ओरै जावजोबसै आं आयौ नोगोर बुरजा दै सारबाय नै नायनानै मबाइलाव एसेल' नुदों दैया बुरजाथार जावग्रोसै आङो खाथि जाबावबाय खेला बिलाइ सुरानासो गुदुङा खेला बिलाइ एसे दावखोदों मेंनाया जाला बिथाङा दावखोगासिनो खेला मथुआ दङफ्रा आयौ मथुआ बिलाइ थालिजों बेजों लोगोसे ओमफ्राय बिलाइ बेजों लोगोसे सुलुं रायलायबा बांसिन मेङो बांसिन मेङो रायलायबाथाय ओइ मोनसिगोन रायदों आंखौ इलाय खाथियावनो दं मोनगोन रायखौ दंफां दंदां गखालायो बैथिंफ्राय लाफैब्रा जाम्बिलाय दे आयौ हाबाब थांनायथिं थांदों साबलांदों खुसिया नैथिं मासे दंबावो आयौ मासे गोथौ नैथिंबो दोंसे नैथिं खनखादोंमोन मिनिनो ओंखारबाय आं मानसिखौनो हलि मलि गाइस बांद्राय खारसाना बैथिं बेलाव दंसोयो
मानै बाखांबाय आंनाव ayo mutua ayo apa peraga senglele nung mutu nih kai ayo nersena ayo kudu dar no nalai oh iya lah thang kudu hibai kudu bai Tidur kamu nanti. Rumah dong mau na. Yang lalu bunda. Ijar deh, apa nih Nih masih mbak. Bisa sih. Gila. Gila. Lakas nih kok. Hone. Ini. Ini benda. Mbak. Nih, biar usah kafe ini benda. Ini singkir kamu. Mana. Ada cunung mau cing. Lagi tangsan. Nih, ini aku lagi. Nih, tani gobaimen, gona karpinbaimen. Be gonane karpinjan dinane sabra hatibai. Ada ya. Yuk karena habu nalai anak hab coba sih kibu. Hilau dong sih empai. Guyang. Wah. Ayo. Apa. Nau ya. Nali bilau nau. Bilau jalan. Anu mani bakang baik. Nuh, yuk se. Mau pelaro. Udah bala baca tak? Iya bala baca lagi. Iya li biau. Ang naik kang baik tuh doh ini. Kau kaya nasaya. Nih noleh. Ini sepai. Ini udah nak cakap. Salaman sayu, ontor yang kusra. Sa kusia jawi hitare. Thử 사람증. 사탐. 모빌라우. 미안해. 그래 풀리스면 나마 비탕아. Mana? 그들의 풀리스면 나마 아래야. 오이. Ada. Mada tulis ni happen kan lele. Senyum tu sendiri ni. Ayo. Ontai panang guna. Ada processor bawa ini. Yo nager kang baik. Boleh tu. Itu siapa dengar? Umar. Ayo, tai. Masa ini? Bisa lah. Coba. Ayo, kia. Ang sarna hala nih, ikut sarbon na ideng. Dosa. Jameng bayang be. San hapsikan ho nih. Sekarang, ayo liwar papa. Bilau no, nalar nunggu bay. Dosa minggaran ini berajau sini, sampai nung salur dulu. Ang niwa nung mana ada iu. Dosa gede. Maba. Shoo,
बिराद आयु हाथाया गोमोथार मेंजोब्बाय मानैल' हमबाय खुसियाखौबो सयथिबो आयौ 10थासो मोननाय मोनबा बिदि जानायखौ सारो दे ला दे हामफे जल्दि माला मोनजानांगौ खुसिया आयौ दे आयौ बेखौल' सानसै ओमफ्राय सारलाबो जावलाबो आङो देन्जार मेंबाय सयथिबो नाया दंलै बेहाय मागुरथ' थाखाथारनांगौ बेयाव मागुर नैया गै थिमफ्रि सोसखोन ला बिराद बरिया जादों नै बोथोरा आयै साना हाबलांबाय मोननायालाय मोनबाय खुसियाखौ लोगोफोर ओमफ्राय दिनै जायाना जोंहा बिस्थिबाराव गाबोन जागोन गाबोन बिखुनजोनावबो थांनांगौ दङ नै लोगोफोर खुसिया र' नै बे मासे बे बारा गिदिर नङा आरोना ओमफ्राय नैबे एसे गिदिर खारनो नागिरो सुवादफ्रा नै गोगोमथार जागोनदां फवासे माने आधा केजि जागोन दां मानैजों आधा केजि मा मा नोंबो सारफैदों आं दे आं जावनांगौ ना जल्दि खुसिया जानांगौ खुसिया जानो रबार नाबो मोनबाय सिंखावरिबो मोनबाय मेंखं जाजोब्बाय नै अबस्था खाराब नाखौ देखायदोब्रा नाखौ देखायो नामा दायो नुवा नै जों दिनै जाया दिनै बिस्थिबार जोंहा ओइ नै र' आं खुसियाखौ देखायनि नै लोगोफोर खुसिया बोरैथाय गिदिर फिसा फिसाबो दङ फिसा फिसाखौ हमजोबनो हाला मानैल' हमनानै देखायनोसै आं लखबगोन ब्रा थौ दा लखबना देखायगोन नै वाव ओइ गबाय गबा लस जागोन ओरैनोबा किलुल' खाथियावलाब्रा खाथियाव गियो आरो खाथियाव लांनांगौ नायलाय आखायाव ओइ जि गिदिर बियो साप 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 जिबौ मा मा ना मोनदों इयाव अजगर जिबौ बायदि सारबाल ओंखायनो जाया आं बेखौ नै हस्राय बाल खर'आव नायनांनो अजगर जिबौ जाबायलै